खुलुमबाय। गिबियावनो आं नोंथांमोनखौ बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बराय हरग्रोबाय। गिबियावनो आरोबाव गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरग्रोबाय। दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों, खन्थाइ फरायनाय। आरो बे खन्थाइया जाहैबाय आथिखालाव सोलिबाय थानाय मणिपुरनि जि हारियारि दाङाबाजि, बेनि सायाव सोमोन्दो लाखिनानै दोंसे खन्थाइ सुजुदों। आङो सासे बिमा आरो सासे आइजो जानानै मणिपुरनि जा जाथाय, सानै आइजोखौ लंथं खालामनानै खास्रि बिस्रि जा इनाय अनागारि जिनाहारि खालामबाय, बिथांमोननि फारसे आङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो बेखौनो लानानै आङो दोंसे खन्थाइ सुजुदों। बेखौ नोंथांमोननि सेराव खोनासंहोनो आखायाव लाबाय। गिथाव बाथाव हारियारि दाङाबाजि, आइजोनि सायाव इनाय अनागारि, खास्रि बिस्रि जाथाय मणिपुरनि। गिथाव बाथाव हारियारि दाङाबाजि, आइजोनि सायाव इनाय अनागारि, खास्रि बिस्रि जाथाय मणिपुरनि। बिखा बिखोलो खामफिबाय, थोर थोर मावग्लुंबाय, नुनानै बयबो भारतनि आइजो माहारि। बिखा बिखोलो खामफिबाय, थोर थोर मावग्लुंबाय, नुनानै बयबो भारतनि आइजो माहारि। गैयामोन नामा गुबुन हाथियार, नांनो दावहा सुथुरजों हुसियार। मेलेमनि दावहा, खोलोमनि दावहा, गैयामोन नामा गुबुन हाथियार, दावहा नांनो सुथुरजों हुसियार। आइजोफोरखौसो मोनबाय नामा हाथियार सोमावसारनायनि। सोर बिमाया जोनोम होदोंमोन, महर मोखाङा मानसिनि, आखल आखु बिसोरनि आथिं थोंब्रैनि। सोर बिमाया जोनोम होदोंमोन, महर मोखाङा मानसिनि, आखल आखुआ बिसोरनि आथिं थोंब्रैनि। गोसो मेलेम अननाय साननाय मोसा मुफुर, साननाय हनाय मोसा मुफुर हाग्रा गुदु मि जुनादनि। गोसो मेलेम साननाय हनाय मोसा मुफुर हाग्रा गुदुनि मि जुनादनि। नै मैखारिफोर, बेनो नोंसोरनि हारि सिबिनाया, सोरखारनिफ्राय गावनि मोनथायखौ बिख'नाया। आइजोफोरखौ लंथं खालामना फिदिंनानै, आइजोफोरखौ जिनाहारि खालामनानै, राहा गोथे आइजोफोरखौ जिनाहारि खालामनानै। मोनबायना गोजोननाय नोंसोर पापीफोर, लांसुनियाफोर, मैखारिफोर। गैया नामा नोंसोरहा बिमा बिब' बिनानाव, गैया नामा बाय बाहागि आनै मादै आयं। गैया नामा नोंसोरहा गावनि बिसि फिसाजो। जाय हादराव आइजो माहारिखौ फुजियो बिमा माइनाव सरास्वती दुर्गा मनसा महरै, बे हादराव दिनै आइजोनि सायाव इनाय अनागारि मुगैथाव दुखुनांथाव खामग्लिगोन, फोजोबस्रांगोन नोंसोर बिमा माहारिनि सावाव। सिलिंखार जाबाय दिनै नखर संसार, अन्थाव बाथाव सासे दुखुथिया राहा गोथे सासे फिसायनि। भारत हादरखौ रैखाथि होग्रा मेंनो रोङि सानथ्रिनि। सिलिंखार जाबाय दिनै नखर संसार, अन्थाव बाथाव सासे दुखुथिया राहा गोथे सासे फिसायनि। भारत हादरखौ रैखाथि होग्रा मेंनो रोङि सानथ्रिनि। मुलुगा दिनै जामारबाय फाग्ला, मिथि रोंलिया सोमोन्दो सुबुंनि। मिथि रोंलिया सोमोन्दो सुबुंनि, गैलिया गियान मानसिनि। गोदौफावबाय दिनै थै जुनारनि। बेटि पढ़ाव बेटि बचाव बायदि आसनि सरकारनि। आइजोनि मोनथाय आइजोनि रैखाथिनि सायाव 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिनाय। बोरो दिनै मानो सिरि, जेराव जोनोम बुहुमदांखा आइजो मेरि कमनि। बे रायजोआव हानजायारि जिनाहारि। जेराव जोनोम बुहुमदांखा आइजो मेरि कमनि, बे रायजोआव हानजायारि जिनाहारि। थिक मुगैथाव लाजिनांथाव। खोनादोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आइजोफोरा रैखा खालाम आइजो मणिपुरनि होननानै गाबख्रावदोंमोन, हांख्रायदोंमोन। नुवाखिसै नाथाय खोमा सुनाय सरकारनि। बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सेराव खन्थाइ महरै फोरमायबाय। आरो बेजों लोगोसे आङो सासे आइजो जानानै, सासे बिमा जानानै
बे जाथायनि सायाव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो सासे बिमा, सासे आइजो एबा सासे बिसि महरै बे मणिपुरनि आइजोफोरा जाखिनि दुखु सहायनांबाय बेनि सायाव आङो गोख्रों दुखु मोननाय फोरमायदों आरोना। दा ओरैबायदि बे मणिपुरनि जाथायखौ नुनानै जोंनि बिमा माहारिया ओरैबायदि गिखांनाय आरो खंफिखांनाय मोनदांथिदों। सासे बिमा जानानै जेनेबा गावनि फिसानि सायावबो एबा जोंनि सायावबो बेबायदि जाथाया जुदि जालाङोब्ला जोङो माबोरै सहायनो, नङा होमबा? गाव सासे बिमा जानानै ओरैबायदि गोसोआव मोनसे मोनदांथि मोनदांनो हादों जेन इयुनाव बा आइजो माहारिया सासे फिसा हिन्जाव जोनोम होनो साहस गैया जानो सानदों आरोना। साहस मोना जागोन आरो जेन गावनि फिसायाबो जेनेबा माब्लाबा समाव बेबायदि जाहैनो हागौ फिसाजोआ बा थिग बेबायदि आरो बेखायनो आंनि गोसो सिंनिफ्राय ओरैबायदि मोनसे गिनाय समखिखांदों। गोदोनि समाव जों खोनादोंमोन, नङा होमबा? आइजो माहारि एबा हिन्जावसा गथ' जोनोम जायोब्लानो दैयाव फोजावहरनाय, सिथारनाय थिग बेबायदि आरो दा बे एखे थासारियानो जोंनि बेयावहाय जानो थांगासिनो दङ आरोना। बेखायनो जोंहा गोबां आइजोफोरा सांग्रां जासेयावबो लांसुनियाफोरनि मैखारिफोरनि आखाइनिफ्राय बारग'नो हाया जागासिनो दं आरो बेखौ जोङो नुबोगासिनो दङ आरो बेखायनो आङो सासे बिमा जानानै गासै हौवा एबा गासैबो नङा, खायसे हौवा माहारिखौ एबा खावलायनो नागिरदों आरोना। गासैबो हौवा माहारिया समान नंजोबा, गासैनियावबोदि बेबायदि गाज्रि सानस्रि, गाज्रि आखल आखुआ दोङो आं बेखौ बुङाखै। जास्ट आं बेखौनो बुंनो नागिरदों आइजो माहारिखौ सासे बिमानि नोजोरजों बिब', बिमायं, बिमादै, नङा होमबा? थिग बेबायदि बिनानाव बेबायदि नोजोरजों नायनांगौ आरोना, नायनांगौ। बेबायदि सानस्रिया थानायमोनब्ला दिनै मणिपुरनि बे आइजोफोरा बेबायदि बोरलि जानांनाय नङामोन। बिसोरहाबो न'खर संसार दङमोन। गंसे न'खरखौ आइजोनि अनगायै एबा आइजो गैयाब्ला लांदां बेरा गैयै गंसे लांदां न'जों रुजुनाय जायो होननानै बुंदों, नङा होमब्ला? थिग बेबायदिनो दा बै जाय न'खरनि आइजोफोरानोखि बेबायदि इनाय अनागार खालामजाबाय, मुंख्लं जानांबाय, बेबायदि बिसोरनि न'खरा दा सिलिंखार जाबाय आरो दा बिसोरनि न'खरबो होननानै बुंनो हायि बायदि आरोना। गोबां आङो बुंबावनांगौबाबो भिडिअ गोलावद्राय जानायनि थाखाय आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जोबनायाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।